Hello Christini अनजाग्रा लोगोफोर गिबि सिन्थारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव आङो हाजासे हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोजां गाज्रि YouTube चेनेलाव गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर आसा खालामो नोंथांमोन बयबो बे गोथां इसोरनि अननायाव बयबो गाहामैनो दं होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरदों। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर आरोबाव दिनै नोंथांमोनजों फोरबोनि बाथ्राखौ रायज्लायनो थाखाय आङो मोनसे गोदान भिडिअ दिनै लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जिबनाव आरो ख्रिस्टियान बिमा बिफा जानायखाय माबा मोनसे मोनदेरनो हागोन होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरदों। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर दिनै नोंथांमोनजों आङो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ बेखौनो सावरायनो लादों मोननैसो बाइबेल सिरि लानानै जे जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफाफोरहा फिसाफोरनि सायाव बेसेबां गिदिर बिबान दं मावनांगौआ बेखौसो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आङो लानानै फैदों। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो इन्जय खालामगोन होननानै बयनिसिमबो आङो मिजिंथिहरबावदों। ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर बा जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफाफोर जोंहा दिनै गथ'फोरनि बा फिसाफोरनि बिमा बिफा जानायखाय जोङो ख्रिस्टियान बिमा बिफाफोरहा बिराद गिदिर दायित्व दिनै दङ आरो दिनै बेल' नङा जोङो बिमा बिफा जानायखाय जोंनि फिसाफोरनि इयुन फिउचारनि थाखाय जोंहा गसंनांगौनि जोंहा दिनै दायित्व दङ। जोंनि बिमा बिफाफोरहा दिनै गोबांथार दिनै बेफोरबायदि बिमा बिफा दिनै नुनो मोनो जे गथ'नि फिउचारखौ दिनै सिन्था खालामा, जे फिसाफोरनि फिउचारखौ इयुन फिउचारखौ दिनै बिसोरो नुहुरा बा सिन्थाबो खालामा। मा होननानै सानो गावसोरनि फिउचारखौ गावसोरनो दानानै लागोन होननानै सानो। दिनै बेबायदि साननायावनो दिनै बेफोरबायदि गथ'नि फिसानि इयुन फिउचारखौ सिन्था खालामैयावनो जोंनि गोबांथार ख्रिस्टियान फिसाफ्रा दिनै नस्थ' दिनै जालांनो हमबाय, इसोरनिफ्राय गोजान जालांनो हमबाय। जोंनि गोबांथार ख्रिस्टियान बिमा बिफाफोरहा दिनै बे गथ'फोरनि थाखायनो दिनै लाजिनांनांगौ दिनै जानानै फैबाय, न'खराव दिनै समयसा दिनै फैनो गोनां जाबाय। बेनिखायनो ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर जोङो ख्रिस्टियान जानायखाय जोङो ख्रिस्टियान बिमा बिफा जानायखाय दिनै जोंहा जोंनि फिसाफोरनि थाखाय बिराद गिदिर मोनसे बिबान आरो दायित्व दङ। ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर दिनै बे बिबान बे दायित्वखौ सोर साफे जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफाफ्रा नोजोर होदों सिन्था खालामदों आङो मिथिनो मोना। नाथाय बे भिडिअखौ दिनै लाबोनायनि खारना बेनो जाहैबाय जे दिनै जोङो बहाबा बेरायहैयोब्ला गिदिंहैयोब्ला जे जोंनि ख्रिस्टियान फिसाफोरखौ गोबांथार गाज्रि जानाय, गोबांथार दुखुआव गोग्लैनाय, गोबांथार गाज्रि बेबहार जानाय लोंनाय आखलाव गोग्लैनायखौ जोङो दिनै नुनो मोनसै। बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों जोंनि जेसेबां ख्रिस्टियान बिमा बिफाफोर आंनि बे चेनेलाव जेसेबांनाखि आंनि ख्रिस्टियान बिमा बिफा साबस्क्राइबार्सफोर दङ, भिउवार्सफोर दङ, बे बिथांमोनजों दिनै आङो बेखौनो सावरायनो दिनै आखायाव लादों। ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर जोङो थारैनो ख्रिस्टियान बिमा बिफा जानायखाय जोंहा दिनै बिराद गिदिर बिबान दङ आरो जुदि जोङो फिसाखौ अनोब्ला जोङो जोंनि फिसानि फिउचारखौ जोङो सिन्था खालामगोन। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर अब्ला बे समाव आङो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै गिबियावनो खोनासंहोग्रोनो आखायाव लाबाय। बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 13 बालाबनि 24 सिरि Proverbs chapter 13 verse 24. There in Christ let's read what is written here in the Holy Bible. फरायनि जिसुनि मुङै मा होननानै बुंदों? नोङो गावनि फिसाज्लाखौ गाज्रि मावनायाव साजा होआब्ला बिखौ अननाय जानाय नङा, नोङो बिखौ अनोब्ला बेखौ फेंगोन। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर बे समाव जोङो गोथार बाइबेलनिफ्राय दिनै जोङो खोनानो मोनबाय। मा खोनानो मोनखो?
आरो मा बुंखो दिनै बाइबेला आरो जोंखौ मा फोरोंखो दिनै बे बाइबेल सिरिया जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफा साफ्रोमखौबो दिनै मोनसे एडभाइस होदों मोनसे साजेसन होदों बे साजेसन बे एडभाइसआनो जाबाय जुदि जोंनि गथ'फ्रा गाज्रि मावोब्ला गोरोन्थि खालामोब्ला मा बेखौ मा होनदों साजा होआब्ला बेखौ अननाय जानाय नङा दिनै जोंनो बाइबेला दिनै बेखौसो फोरोंदों जुदि जोंनि फिसाफ्रा दिनै गोरोन्थि खालामोब्ला गाज्रि मावोब्ला जोङो बेखौ साजा होनो नांगोन मानो साजा होनो नांगौ जोङो अना नामा दिनै जोंनि गोबांथार ख्रिस्टियान बिमा बिफाफ्रा फिसाफोरखौ अननानैनो फिसाफ्रा गाज्रि मावब्लाबो ना मा होनो फिसाफ्रा गोरोन्थि खालामब्लाबो जोङो फिसाफोरखौ सोंखारिया रायाबो साजाबो होआ ना मा होनो ख्रिस्टियाननि अनजाग्रा लोगोफोर दिनै फिसाफ्रा बेफोरबायदि सोंखारियावनो दिनै फिसाफ्रा गोरोन्थि मावनायाव गोरोन्थि मावसेयावबो बिमा बिफानि साजा होयै बिमा बिफानि सोंखारियै बेफोरबायदि सोंखारियावनो दिनै एसे गाबोन एसे रालांनानै जोबनायाव बिराद गिदिर मोनसे क्राइम लाजिनांनाय दाय दिनै मावनोसै आरो जोबनायाव जोंनि बिमा बिफाफ्रा फिसाफोरखौ बुजायब्लाबो सोंखारिब्लाबो दिनै लाहोनो हाला मानोना फंसे बाथ्रा दङ रानाय औवाखौ बदबनो हायानो नोंथांमोना मा सानदों ख्रिस्टियाननि अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौसो फोरोंदों जे जोंनि फिसाफोरनि इयुन फिउचारा मोजां जानांगौनि थाखाय जेब्ला जोंनि फिसाफ्रा गोरोन्थि खालामगोन जेब्ला जोंनि फिसाफ्रा गाज्रि खामानि मावगोन बेयावनो जोङो जोंनि फिसाफोरखौ सोंखारिनो नांगौ रायनो नांगौ साजा होनो नांगौ अब्लासो बे साजा होनाया अब्लासो बे सोंखारिनाया जे जोंनि फिसाफ्रा जे जोंनि गथ'आ जोबस्रांनायनि लामायाव थाबायदोंमोन लाजिनांनायनि लामायाव थाबायदोंमोन बेनिफ्राय फिननानै मोजां लामाजों थाबायगोन ख्रिस्टियाननि अनजाग्रा लोगोफोर बेखौसो दिनै बाइबेला दिनै जोंनो फोरोंदों जे जोंनि बिमा बिफाफोरनि साजा होनाया बे नङा दि गथ'आ गाज्रि जानांगौ दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौ फोरोङाखै जोंनि बे साजा होनाया जोंनि बिमा बिफाफोरनि साजा होनाया मा गथ'खौ जोबस्रांनायनि लामानिफ्राय बासायनायनि लामानिसो जुदि जोंनि बिमा बिफाया जोंनि फिसाफोरनि गोरोन्थि मावनायावबो निमाहा होनानै अननानै जेबो बुङाब्ला जेबो सोंखारियाब्ला बे फिसाया सानसे नोंथांनि बा जोंनि बिमा बिफाफोरखौ बिराद गिदिर मोनसे लाजि फोनांगोन आरो गाबहोगोन ख्रिस्टियाननि अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो बाइबेला होनदों बेनिखायनो गोथार बाइबेलाव बुंदों नोङो गावनि फिसाज्लाखौ गाज्रि मावनायाव साजा होआब्ला बेखौ अननाय जानाय नङानो नोङो जुदि बेखौ अनो बेखौ फेंगोन जुदि जोङो बे गथ'खौ अनोब्ला जोङो बे गथ'नि गाज्रि मावनायाव सोंखारिगोन आरो साजा होगोन आरो बे साजा होनायानो आरो बे सोंखारिनायानो गथ'खौ मोजां लामायाव दैदेनबोगोन ख्रिस्टियाननि अनजाग्रा लोगोफोर दिनै जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफाफोरहा दिनै बे मावनांगौ दिनै दायित्व दङ दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौ फोरोंदों एडभाइस होदों इनकारेज खालामदों जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफाफोरखौ दिनै जोंनि गोबांथार ख्रिस्टियान फिसाफ्रा बेफोरबायदि सोंखारिनाय मोनै साजा होनाय मोनै रायनाय मोनैयावनो दिनै बिराद गाज्रि जानाय लोंनायजों गाज्रि बेबहार आखलफोरजों दिनै जोबस्रांनायनि लामायाव दिनै थांगासिनो दङ थाबायगासिनो दङ बेनिखायनो बे फिसाफोरखौहाय बेफोरनिफ्राय बासायनांगौब्ला जोंहा गिदिर बिबान दायित्व दङ जोंनि बिमा बिफाफोरहा ख्रिस्टियाननि अनजाग्रा लोगोफोर अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम आरोबाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो आखायाव लाबावबाय आरोबाव बेखौ मोननो हाबावगोन बोसोन बिजाब 22 बालाबनि 15 सिरि फरायनि जिसुनि मुङै गथ'फ्रा ओरैनोब्लाबो मुंबो मिथिया आन्थाय मोजां साजा होब्ला बेनो बिसोरखौ फोरोंगोन अब्ला ख्रिस्टियाननि अनजाग्रा लोगोफोर बे समाव आरोबाव गोथार बाइबेल बोसोन बिजाबनिफ्राय जोङो सोलोंनो बा खोनानो मोनबावबाय जे ओरैनोब्लाबो गथ'फ्रा मुंबो मिथिया होनना बुंदों थारैनो नंगौबो बेफोरबायदि गथ'फोर दं गावनि फिउचारखौ दासिमबो जेबो मिथिया बेफोरबायदि दिनै फिसाफोर दङ बेखौ मावोब्ला मा जागोन
बेखौ मावोब्ला आफानि लाजिनांनाय आइनि लाजिनांनाय न'खराव असनमान सफैगोन नामा बेखौ मावोब्ला आंनि फिउचारा गाज्रि जागोन नामा बेखौ जायोब्ला लोङोब्ला गाज्रि जागोन नामा इसोरनि सिगाङावबो दिनै गोरोन्थि जागोन नामा बेफोरबायदि जोंनि फिसाफ्रा दिनै मुंबो मिथियै दिनै दङ बेनिखायनो बाइबेला दिनै जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफाफोरखौ बार बार गले गले खावलायदों मिथिहोदों एडभाइस होदों इनकारेज खालामदों जे जोंनि फिसाफोरनि सायाव जोंहा मावनांगौआ मा फोरोंदों आरो बेनो जाहैबाय जे गथ'फ्रा ओरैनोब्लाबो मुंबो मिथिया आन्थाय मोजां साजा होब्ला होनदों जुदि जोंनि फिसाफोरखौ जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफाफोरहा मोजां साजा होब्ला बेनो बिसोरखौ फोरोंगोन बे साजा होनायानो बे मोजां साजा होनायानो बे गथ'फोरखौ फोरोंगोन गाज्रि लामानिफ्राय एरखेनो फोरबोखौ खुलुमनो गिर्जायाव हाबनो गोथार बाइबेलनि आदेशाव थानो गेदेरफोरनि सिङाव थानो गेदेरफोरनि बिमा बिफाफोरनि खोथा मानिनो बे मोजां साजायानो बिसोरखौ फोरोंगोन ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर स' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअनि गेजेरजों बयबो गाहामथारैनो बुजिबाय होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरदों जे जोङो बिमा बिफा जानायखाय जोंनि फिसाफोरनि सायाव मा रोखोम जोंहा खालामनो नांगौ मा दायित्व दङ जुदि जोंनि फिसाफोरनि गोरोन्थि खालामनायखौनो जोङो नायनानै थाबाय थायोब्ला निमाहा होनानै थाबाय थायोब्ला बे जानाय नङा ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बाइबेला दिनै जोंनो बेखौसो फोरोंदों बे गथ'नि गोरोन्थि मावनायावनो जुदि साजा होआब्ला बिखौ अननाय जानाय नङानो जुदि जोङो बेखौ अनोब्ला बेखौ फेंगोन आरो फोरोंगोन ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर आरो जोंनि बे साजा होनायानो आरो जोंनि बिमा बिफाफोरनि बे साजायानो गथ'फोरखौ जोबस्रांनाय लामानिफ्राय लाजिनांनाय लामानिफ्राय दैदेननानै मोजां लामायाव लाबोगोन आरो बे जोंनि फिसाफोरनि फिउचारा गोजों आरो मोजां जागोन ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर स' हामबायसै आसा खालामदों नोंथांमोना गाहामथारैनो बुजिबाय बे बाइबेल सिरिनि गेजेरजों इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों आरो जायफ्रा आंनि बे चेनेलाव गोदान अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जेन' बेफोरबायदिनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ खोनासंनो मोनिबाय थानो हानायफोरबायदि स' हामबायसै गोजोन्थों खुलुमबाय